बाक्सानि सानै गोख्रों आबादारिया थालिर आबाद मावनानै गावनि आथिङाव गसंनो हादों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि बेन्दोंआव थानाय आस्राबारि गामिनि अजित बर'आ थालिर आबाद मावनानै सासे राफोद आबादारि महरै जाफुंसारनो हादों। थालिरनि आबादखौ 8 बिगा हायाव जागायजेनदोंमोन। बिनि उनाव मोजां फिथाइ मोननो हानानै 9 बिगा गासै 17 बिगा थालिर आबाद गायनाय जाबाय होननानै फोरमायदों अजित बर'आ। अजित बर'आ फोरमायनाय बादिब्ला थालिर फिथाइखौ जुदि गाव फानहैयोब्ला बोथोर दं। फागुन चैत्र दानाव दांसेयावनो 500 निफ्राय 550 रां मोननो हायो। थालिर फिथाइखौ बर'फिथा रडआव लांनानै फानहैयो होननानै बिथाङा फोरमायदों। थालिर आबादनि गेजेरजों अजित बर'आ बोसोराव 3 निफ्राय 4 लाख रां मोननो हायो होननानै फोरमायदों। सरकारनि हेफाजाब लायालासिनो गाव हारसिङैनो थालिरनि आबाद मावनानै गावनि आथिङाव गसंथानो हानायनि बिदिन्थिखौ दिन्थिफुंनो हादों अजित बर'आ। गुबुन फारसेथिं जेग्रेंपारा गामिनि जतिन बसुमतारियाबो 5 बिगा थालिर आबाद मावनायाव मुखुब जानानै दं। जतिन बसुमतारिया खौरांनि गेजेरजों फोरमायनाय बादिब्ला थालिर आबाद मावनाया 2 बोसोर जाबाय। थालिर बागाननि गेजेर गेजेर गय बिफांबो गायनाय जादों होननानै फोरमायदों जतिन बसुमतारिया। थालिरनि बिफां फुलिखौ आस्राबारि गामिनिफ्राय फांसे बिफाङाव 12 राङाव लाबोदोंमोन। गायजेननायनिफ्राय 1 बोसोरावनो थालिर फिथाइखौ मोननो हादों होननानै फोरमायदों जतिन बसुमतारिया। आंनि बिदिनो थालिर खेथि मावनाया 10 बोसोर रानिं जाबाय मावनाया। गामिया आंनि आस्राबारियाव 10 बोसोर जाफैबाय आङो। आंनि गुबै गामिया जाबायमोन सनबारियाव। दैमा खुरखा जानानै फैदों आं बेनिफ्राय बेयाव बिगानै हा बायना थाफैनानै बिदिनो हा एसे एनै लायै माने बिदिनो आङो थालिर आबाद मावफैदोंमोन। फार्स्टआव मावफैदों आं 5 बिगा मावग्रोनानै एसे मोजां लाब जानाय बायदि मोनदों। मोननानै दा बिदिनो माने बारायै बिदिनो मथा मथि आं बिदिनो 16-17 बिगा जाना दं दा थालिर आबादा। गोदानैबो गायदो। दा बे गोदानै गायनायखौ बबेनिफ्राय लाबोनाय जादों? बेखौ बेंगलनिफ्राय लाबोदोंमोन आं बेखौ। बेंगलनिफ्राय लाबोनानै बिदिनो दा 16 थाखा गोलैदोंमोन बेबो दरसेयाव। गावसोरनो होफैयोना? गावसोरनो होफैदोंमोन। होफैनाया एबारनिखौ थांनाय आगोलनि माखासेखौ जों लायदोंमोन। ओरैबायदि मा हिसाबाव जेनेबा फानो बेखौ? फायखारि फैयोना गावसोरना लांफैयो बिदांफोरखौ? जों माने बिदि फाननाया ओरैबायदि जायो। समाव फैसा थेखा बायदि एसे सर्ट जानाय बायदि मोनबा खेथि आबाद मावनायाव हासार मुलि दै होनायाव एसे सर्ट जानाय बायदि मोनबा जों 200-100 फानग्रोनाय जायो जों माने बिदांखौ फायखारिनो। बिदिनो 200-100 फानग्रोनाय जायो नालाय। बिदि 200-100 सरा फानग्रोबा जोंहा एसे माबाया दिमान्डआ खम जाहैयो फैसानि थाखाय। माने 200-250 गाहाम मोनहैयो, 300 गाहाम मोनो। 500नि थालिरखौ जों 250 गाहामाव फाननाय बायदि जायो आरो माने ओरैबायदि। ओरैनो फायखारियाव बेसेयाव हरो होनदों? फायखारि ओरैनो 250 फानहरो, समाव 300बो हरो। निजा फानहैबा बेसेयाव मोनो? निजा फानहैबाथ' मथा मथि मोनसे सिजन दङ जोंहा दा नै फागुन चैतआव। बेयाव मथा मथि जों दांसेयाव 500-550 मोनो दांसेयाव। ओरैनो बबे जायगायाव लांनाय जायो? जों बांसिन बरपेटा रडआव लाङो जोङो। गारिजों लाङो। बेसे माबायदि मोनो बेनि माबा? बेनि डिमान्डआ जाहैबाय जों ओरैनो गारियाव जों मथा मथि 80टा 90टा लाङो नालाय। 80टा 90टा लांनायाव जों बिदिनो 450, 500, 550 लागै मोनो। मथा मथि बिदिनो 80टा 90टा लांबा मोननै जामोल बानायनाय जायो, मोनसेयाव जाया। अबेबा मोनसेखौ 550 मोनगोन, अबेबा मोनसेखौ 450 मोनगोन, 400 मोनगोन ओरैबायदि। बोसोराव बेसेबांसो लाब? बोसोराव बिदिनो जों मथा मथि टटेलि आं दा बिदिनो मथा मथि 3.5 लाख 4 लाख मिनिमाम मोनो आरो मथा मथि बिदि आरो बोसोराव। आं बिथांमोनखौ खावलायनो नागिरोदि बिदिनो जेनेबा थांनांगौ गुबुन जायगायावबो। जेनेबा नोंनाव आखाइयाव फैसा गैयाबा खेथि मावनोबाबो जाया। आखाइयाव रांखौ नांग्रोगौ। थांनानै जेनेबा रांफोरखौ खामायना लाबोनानै न'आव निजा हा गैयाबाबो बे गुबुननि हाफोरखौ एसे एनै लानानै मावबा जेनेबा गुबुन जायगायाव थांलायनाङा आरो। गुबुन जायगानि फैसाया जायगायावनो दङ ओरै मोनसे। आजिखालि साख्रि बाख्रिखौथ' मोननाया एसेबां माबा नंला दानिया। हा हु थाबा माने साख्रिनिख्रुइ जों बांसिनसो बोरैबा मोनो होनजायो दा ओरैबायदि। साख्रिनिख्रुइ जों बांसिनसो मोनो होनजायो दा बेबायदि आबाद मावनानैबो। आंथ' दा नैदिबा थालिराव जि मोनदों, आं थालिरल' नङा आंनिया माइ खेथिबो दङ, फान्थाव खेथि दं, थाइबें खेथि दङ। आं बेफोर अनेकथा खेथिखौ मावजोबो आङो माने जेनेबा। आं बेफोरखौ मोननाय मथा मथि बोसोराव आं बिदिनो मथा मथि 3.5 लाख 4 लाख थाखा आंहा बिदि जाहैयो आरो माने। मा मुलि होनाय जायो बेयाव? जों बेयाव मुलिया दा प्र'भेक्स होयो, आल्फा प्लास होयो एम्फौनि थाखायनो आरो। ट्राइसेल होयो। बे माननानै थैया?
माया थालिरफोरा थालिरफ्रा बेमारा थैनाया माने थैनाया किसुमान बे किसुमान गायनायनिफ्राय जायो बियो मेन मुराखौ जोंहा आबाद खालामना माबानांगौ बेखौ बेयाव जाहैबाय मा बिबि स्टन मोनसे होननाय दं मुलि बे बिबि स्टनखौ माने मुराखौ साफा खालामना बिबि स्टनजों सोमनांगौ बिबि स्टन नङाबा टाइगस्टार होननाय मोनसे दङ टाइगस्टारजोंबो सोमनांगौ मुराखौ जेनेबा 4 घन्टा 5 घन्टा सोमनानै दसे सोमनानैबाबो गायनांगौ बेखौ माने मुरानि बिजानु एम्फौ एनलाफ्रा बेजों खारो जाहैबाय मेन खोन्थाया बेनो बेमारनि खोन्थाया मुराखौ सोमग्रोनांथारगौ मुरा सोमाबालासिनो गायबा बे बेमार जागोन बिदि माने सुंथाया जेबो गैया जों बिदि माने मोननोथ' लुगैयो जोङो जेनेबा इमान आबाद मावो जेनेबा मोनसेल' आबादबो नङा जों थालिरनिफ्राय माइनिफ्राय फान्थाव खेथि थाइबें खेथि मावजोबो सरकारफ्रा बिदिनो माने गामि एसे नायथिं मावना फैनानै एसे सोर बेसेबां मा मावदों मा मावाखै नोंथाङा जेरै फैदों बिदिनो नागिरनानै जुदि होफैयोबा एसे अनसुंथाइ होयोबा जों एसे गोजोननाय मोनगौमोन आरो बिदिनो ओरैनो बेसे गोबाव जाखो बे थालिर बागान बानायनाया बोसोरनै जाबाय आरोखि गायनाया गयबो थालिरबो गयजों लोगोसे थालिरबो गायदों बोसोरनै जाबाय आरोखि मा जायगा होनदों बे मा गामि जोंज्रेंपारा गोलैयो आरोखि मा मुं जतिन बसुमतारी आंनिया खै बिगा होनदों बे थालिर बागानाथ' ओरैनो 5 बिगा दं 5 बिगा आरो फारसेथिं नारेंबो दं आरोखि बिदां होजोब्बाय मा मुलि होयो बेयावथ' होनाया माबानि एम्फौनि होनाय जायो एम्फौनि आरो बै फिथाइ मोजां जानायनि कालार जानायनि होयो आरोखि बे हासार होनांगौ गुदि साफा खालायनानै बेनि थालिरनि फुलिखौ बबेनिफ्राय लाबोदोंमोन बेखौ आस्राबारिनिफ्राय लाबोनाय जादों आरोखि बेखौ फुलिनि दामा 12 थाखा गोलैदों आरोखि फांसेयाव खै बोसोर जाखो बे टटेल गासै बोसोरनै जाबाय आरोखि बोसोरनैजों बिदां होदों ना बोसोरसेयावनो मोनदों बिदांखौ जेनेबा बोसोरनै जासिगोन आरोखि नै फाननाया फानखांबाय आरो ना फानबाय दं दाबो माबायदि मोनदों लाबखौ लाबाथ' ओरैनो मोजाङानो न'खर सलायनो हायो आरोखि मा आबाद मावो ओरैनो आबादाथ' जेबो गैया बे नारेंआनो दं बै गय दं बै थालिर बेखिनियानो आरोखि